खुलुमबाय। दिनै मंगलबार बाराय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे केकेलाइ बड' रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय मोननैसो मोजां खौरां लानानै फैलायबाय। रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ खोनासंनानै लानि। गाहाय रादाबाव दङ बिपिएफ हान्जानि रबिराम नार्जारी, बिपिएफनि एमएलए, बिथाङा बेबायदि बुंदों। राजनितियाव मोननै थाखोनि हाथाइ दङ, जाग्रा हाथाइया आलादा आरो खोन्थाग्रा हाथाइया आलादा होननानै राजनितिनि खोथाखौ फोथायनो हाया। जाय दोलोजों रायजो राजाया दङ बे हान्जायानो जै जानो हायो। बिनिखायनो दिनै फोथायनो हायोदि बिपिएफ हान्जाजोंहाय रायजो राजा दङ। बिनिखायनो जों खम समनि गेजेरावनो बिटिसिआवहाय बिपिएफ हान्जाया गोबां एमसिएलएफोराबो बिपिएफ हान्जाजों जगदान होगासिनो दङ। कक्लाबारि बियाबावबो दिनैहाय बिपिएफ हान्जायानो देरहासार जानो हागोन होननानै बिथाङा बुंदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ओनसोलनि नाराबारि गामिनि सुनिल मण्डलखौ गावग्रा सुबुंफोरखौ हमनो मोननाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरखौ केवलनि सुबुं होननानै मिथिनो मोननाय जादों। सिगां उत्तम राय आरो मृदुल रायखौ हमदोंमोन। दा बिसोरखौ सं दाननानै गासै 6 सुबुंफोरखौ हमनाय जाबावबाय। मोनसे सोमोनांथाव जाथाया बेनो, बिसोरजों लोब्बा दङमोन सासे मडेलार नबनीता बर्मन। बिसोरखौबो दा हमनानै जेरा सेबगासिनो दङ आरो सोंलाय फिनलाय खालामगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बयबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय, रन्जन दैमारी सार आरो बेजों लोगोसे सा 14 दंफायो। बिसोरनि हियारिंआ जोबनानै थांबाय। बिसोरनि रिजाल्टखौहाय नैबे फैथि दाननि जुन दाननि 14 अक्ट'आवहाय मोननो हागोन। रायजो राजाफोर अन्नानै गाव गावनि सिबिग्रा इसोरनियाव आर'ज खालामदो जेन' बिथांमोनाबो उदां नख्राङाव फैनानै बिमा बिफाजों, बिसि फिसाफोरजों आरो गावसिनि बाय बाहागिफोरजों फैनानै संख्रिजोंब्लाबो जेन' बोथिसे आलो गोजोन ओंखाम जानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोनहाबो सोरजिगिरि इसोरनियाव आर'ज खालामदो। बेखौनो आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय। मैया जोबथा इलेक्सन फोसावदिंनाय समावहाय इउपिपिएल दोलोनि गोदानै सायख'जानाय केन्डिडेट मन्थु बर' बिथाङा बेबायदि बुंदों। दिनैनि दिनावहाय डिजिटेल बड'लेण्ड पेज बिथांमोनहा नंखाय निउस फोसावगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों। डिजिटेल बड'लेण्ड पेज चेनेलफोरा मन्थु बर'नि न'खराव फैनानै फट' खेबखोमानानै थाखा रानना होदों होननानै फोसावनाया नंखाय होननानै बिथाङा बुंदों। बिनिखायनो बिथाङा बड'लेण्ड डिजिटेल पेजखौहाय बेबायदि नंखाय रादाब फोसावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। जेन' ओनसोलाव गोजोन थासारिनिफ्राय बयबो जेन' बन्सित जाया, जेन' बयबो आलो गोजोन रायजो जानो हायो। बिनि थाखायनो बिथाङा बड'लेण्ड डिजिटेल पेजखौहाय खावलायहरदों, नोंथांमोना जेन' नेक्सबाराव बेबायदि गोरोन्थिखौ मावा होननानै बिथाङा बड'लेण्ड पेजफोरखौहाय खावलायहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां आरो दुखुनिबो खौरां। दिनै सेबा बर्डआ मेट्रिक आनजादनि बिथायखौ फोसावनानै होगोन। बेखौ माखासे वेबसाइट फोसावनानै होनाय जाबाय। बेखौ भिडिअनि थाम्बनेइलाव आरो बेनाराव होनाय जाबाय। नोंथांमोना बे बेनाराव नायनानै गाव गावनि सुबिदा बायदि रिजाल्टखौ नायनानै लानो हागोन। दिनैनि दिनावहाय खुसिनिबो दिन आरो दुखुनिबो दिन। बेजों लोगोसे बयनिसिमबो आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। खौथि खौथि गोजोननाय जासिहरनाय थाबाय। जोबजासिम रादाबखौ खोनासंनायनि थाखाय जै बर' हारिनि जै।